गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आंनो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव बयखौबो आङो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्रा आं दिनै लानानै फैदों। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जानायखाय मा मोनसे इसोरनि बोर, इसोरनि महिमाखौ मोनदांनो सोलोंनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आं बेखौनो दिनै मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव ख्रिस्टनियाव अनजाग्राफोर, नोंथांमोनजों बे मोनसे टपिकनि सायावनो बा बे मोनसे बाथ्रानि सायावनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै शेयार खालामनो सानदों। बेनो जाहैबाय जेरेमियानि फोरबोनिफ्राय सोखाजानो आरज। दिनै बे टपिकआ बेनो जाहैबाय जे जेरेमियानि फोरबोनिफ्राय सोखाजानायनि आरज। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बाइबेलाव दिनै जोङो जेरेमियानि सोमोन्दै जों दिनै बयबो मिथिगौ आरो जों दिनै ख्रिस्टियान साफ्रोमबो जेरेमियाखौ दिनै जों गाहामै मिथिगौ होननानै आं बेखौनो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आं मिजिंथिहरदों। अब्ला बे समाव अनजाग्राफोर, जों दिनै बेखौ मिथिनो मोनबावो, जेरेमियाया सासे हेब्रु प्रफेट, माने इहुदी इयुन बुंगिरि सासेमोन। जेरेमियाया मिथिबायना, प्रफेट बा प्रफेसि होनोब्ला जों दिनै बयबो मिथिगौ। जेरेमियाया बेबायदि सासे हेब्रु प्रफेट बा इयुन बुंगिरि, सासे नाबिमोन, सासे नाबि बै समनि। आरो दिनै बेल' नङा, बिथांखौ दिनै बा जेरेमियाखौ दिनै बेबायदि होननानैबो मिथिनाय जायोमोन जे उइपिं प्रफेट होननानैबो जेरेमिया नाबिखौ बे समाव मिथिनाय जायोमोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै जेरेमियाया सासे इसोरनि प्रफेट जानानैब्लाबो इसोरनाव सोखाजानायनि थाखाय दिनै बे जेरेमियाया आरज खालामदों, प्रेयार खालामदों। मानोना जेरेमियाया नाबिब्लाबो सासे मोदोमखौ लानानै जोंबादि सासे मानसिमोन। नोंथांबादि जेरेमिया नाबियाबो दिनै सासे मानसिमोन बै समनि। आरो दिनै जेरेमियाया बेखौनो इसोर जिशु ख्रिस्टनियाव बा इसोरनियाव बेखौनो दिनै आरज खालामदों। जों दिनै बेखौ बाइबेलनिफ्राय फरायनानै मोननो हायो। बेखौ मोननो हागोन जेरेमियानि 17 बालाबनि 14 सिरि, जेरेमिया चैप्टार 17 verse 14। बेवहाय बेबायदि जेरेमियाया इसोरनाव आरज खालामदों। अब्ला बे समाव नोंथांमोननो आं गिबियावनो बे बाइबेल सिरिखौ फरायनानै खोनासंहोग्रोनि। बेनो जाहैबाय, ओ फोरबो आंखौ सोखादो, अब्ला आङो थालायै मोजांथार जागोन। आंखौ बासायदो, अब्ला आङो बासिगोन। नोंखौनो आङो बाख्नायो। मिथिबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ खुब गाहामथारै खोनाबाय। मानोना दिनैनि जे गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रा, जायफ्रा जब्रायाव दङ, जायफ्रा सैनांनायाव दङ, जायफ्रा थैनायजों जुजिनानै दङ, दिनै बिथांमोननि थाखाय दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राया इनायनो स्पेसियेल। बेनिखायनो जायफ्रा बे आंनि बे भिडिअखौ नायदों, जायफ्रा दुखुजों खस्थ'जों बेमार आजारजों लोमजानायफोरजों जायफ्रा सैनांनानै दङ बा नायदों, नोंथांमोना बे भिडिअखौ गोसो होनानै नायलांबानो जाबाय। आं खनसे फरायनानै खोनासंहोबावनि। जेरेमियाया इसोरनाव दिनै बेबायदि आरज खालामदों, ओ फोरबो आंखौ सोखादो, अब्ला आङो थालायै मोजांथार जागोन। आंखौ बासायदो, अब्ला आङो बासिगोन। नोंखौनो आङो बाख्नायो। खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जानांगौ बै समाव जेब्ला जेरेमिया नाबिया बे आरजखौ खालामदोंमोन, जानांगौ जेरेमियाया, आं बेखौनो मोनदांदों, बियो गोबांथार जब्रायाव दिनै दंमोन। मोदोमखौ लानानै थैनायजों समान जानांगौ बिथाङा दिनै जुजिनानै दंमोन। गोबांथार दिनै सैनांनायाव दिनै बिथाङा दंमोन जानांगौ। बेनिखायनो जेरेमिया नाबिया इसोरनियाव दिनै बे आरजखौ दिनै खालामदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे बाइबेल सिरिया दिनै जोंखौ बेखौनो मिथिहोयो
जेरेमियाया मा फिजिकेलि मोदोमखौ लानानै इसोरजों सोखाजानांगौनि थाखाय दिनै मा खालामदों प्रेयार खालामदों आर'ज खालामदों अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नंबावा जेरेमियाया ना गावनि जब्रा जानानै गावनि गोसोनि लोरबां जानायखौबो सोखाजानांगौनि थाखाय आरो स्पिरिचुवेलि जे दुरबल जाबाय इसोरनाव बेखौबो अलरेडि रेस्ट'र खालामजानांगौनि थाखाय बा सोखाजानांगौनि थाखाय दिनै जेरेमियाया दिनै आर'ज खालामदों अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बे घटनानिफ्राय जों दिनै बेखौ मिथिनो आरो दिनै जों सोलोंनो हायो आरो दिनै बेल' नंबावा अनजाग्राफोर जेरेमियाया मा इसोरनाव बेबायदि गिदिंनायजों इसोरनाव आर'ज खालामदों मिथिबायना बेबायदि गिदिंनाय बेबायदि बरसा इसोरनाव खालामनानै आर'ज खालामदों जे इसोरानो गासैनिबो सोखानो हाग्रा बा फुंखा इसोरानो गासैनिबो राहानिगिरि होननानै जेरेमिया नाबिया सोखाजानांगौनि थाखाय बेबायदि इसोरनाव दिनै आर'ज खालामदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा बे घटनानि गेजेरजोंनो बा बे बाइबेल सिरिनि गेजेरजों बा बे जेरेमियानि घटनानि गेजेरजों जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ अनजाग्राफोर एस्पेसियेलि जायफ्रा जब्रा जानानै दङ ना बिसिनायाव जायफ्रा गोग्लैसोनानै दङ बा जायफ्रा थैनायजों समान हस्पिटालफ्राव बिसिनाफ्राव दिनै जुजिनानै दङ बिथांमोननिसिम दिनै बे बाथ्राखौनो आं दिनै रिक्वेस्ट खालामनो सानदों आरो खावलायनो सानदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फै जायफ्रा जों जब्रा जानानै दङ जोंबो जेरेमिया नाबि बायदि जे इसोरानो बा जिसु ख्रिस्ट'आनो कमप्लिटलि सोखानो हाग्रा सर्स बा सोखानो हाग्रा फुंखा हेलिं खालामनो हाग्रा फुंखा बेबायदि गिदिंनायजों बेबायदि फोथायनायजों बेबायदि बरसाजों जों बे इसोर जिसु ख्रिस्ट'नियाव जों आर'ज खालामनि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों जायफ्रा मोदोमखौ लानानै लोमजानानै जब्रा जानानै जायफ्रा बेमारजों भुगिनानै सैनांनानै दङ मानोना दिनै बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोबावो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आं नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 19 बालाबनि 22 सिरियाव दिनै जों दिनै बेखौ मोननो हायो Gospel of Matthew chapter 19 verse 26 आव बेबादि बुंदों मा जिसुआ बिसोरनिथिङै नायनानै होनबाय मानसिनि थाखाय बे गोब्राबथार जानो हागौ नाथाय इसोरनियाव गासैनो खालामजानो हागौ मिथिबायना जिसु ख्रिस्ट'आ इसोर जिसु ख्रिस्ट'आ दिनै बेखौनो दिनै मानसिफोरखौ नायनानै बुंदों जे मानसिजों बे जानो हाथावा गोब्राबथार दिनै जानो हागौ नाथाय इसोरजों गासैबो मा खालामजानो हागौ होननानै जिसु ख्रिस्ट'आ दिनै बेबायदि बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाइबेल सिरिया दिनै जोंनो बेखौ मिथिहोयो जेखौ डक्टरा फाहामनो हाया जेखौ जों मानसिया सोखानो हाया बेखौ बे इसोरा दिनै सोखानो हायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जि मुलिफ्रा मानसिखौ बेमारनिफ्राय बासायनो हाया बा सोखानो हाया बेखौ इसोरा दिनै सोखानो हायो होननानै बै बाइबेल सिरिया दिनै जोंनो दिनै बेखौ मिथिहोयो बेनिखायनो फै जोङो जेरेमिया नाबि बादि जों इसोरनाव आर'ज खालामनि जों इसोरनाव बरसा खालामनायजों जों इसोरनाव सोखाजानायनि थाखाय जों इसोरनाव आर'ज खालामनि जायफ्रा दिनै ना गोग्लैसोनानै दङ थैनायजों समान जुजिनानै दङ बेमारजों जब्राजों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा जोङो जेरेमिया नाबि बायदि फै जों आर'ज खालामनि मानोना बाइबेला दिनै जोंनो मिथिहोबाय जे डक्टरफ्रा सोखानो हाया जे मुलिफ्रा नोंथांखौ सोखानो हायाखै जोंखौ फाहामनो हायाखै बेखौ इसोरा दिनै फाहामनो हायो होननानै गाहाम खौरां माथाइनि ना 19 बालाबनि 22 सिरिया जोंखौ रोखायै दिनै मिथिहोबाय हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअनि गेजेरजों आरो बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों एस्पेसियेलि जायफ्रा दुखुआव दङ
गाबनानै दङ जब्राजों जन्थाजों बेमार आजारजों आं दिनै बेखौनो गले गले खावलायो फै जों इसोर जिसु ख्रिस्टनियाव गासै बेबायदि गिदिंनायजों बेबायदि फिनफिननाय गोसोजों बेबायदि मा होनो पापफोरखौ गासैखौबो नागारजोबनानै गिदिंनाय गोसोजों जों इसोर जिसु ख्रिस्टनियाव आर'ज खालामनि अब्ला इसोरा दिनै मा खालामगोन जोंखौ सोखागोन नोंथांखौ सोखागोन आरो जों कमप्लिटलि सोखाजानायखौ मोनखांनायनि उनाव जों बे इसोरखौ दिनै जोङो बाख्नायनो हागोन आरो जों दिनै मा गाहाम देहाखौ दिनै जों मोनफिननो हागोन थ' हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना जायफ्रा बेबायदि सैनांनायाव दङ गाहामथारै बुजिबाय मिथिबाय आरो जेरेमिया नाबि बायदि कमप्लिटलि गासैबो फोथायनाय आरो गिदिंनायजों आर'ज खालामगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि बे गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै बेयावनो दोनबाय थ' हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय